थाखाय जेरै नोंथांमोना बरिं फैयो माने गोजोनथाव बर' रावनि थाखाय आं गिबियावनो आङो नोंनि चेनेलसिम आङो साबायखर बावदों गाहाम हामलायनाय जासिबाय दिनै जिथु जोंनि भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय खैराबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंनि मा होनना बुङो सोमलिबारि गामिनि जोंहा देहिराम बर' आरो प्रमिला बर'नि फिसाजो बिथां सेलमेट रानि बर'आ जिथु लाइमोन बिफाननि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हादों बेनि थाखाय जोङो भेरगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिदों आरो जोङो बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो बिथांनि जिथु लिरनाय जोङो मिथिना मोनदों जे आगोलावबो जोङो नुना मोनदों जे मोनसे गोख्रों आखाइजों बिथाङा माबाखौ गावनि साननाय हनाय माबाफोरखौ बिथाङा फोरमायबोदों जोंनि समाजनि माबाफोरखौ फोरमायदों बे हिसाबै दिनै जिथु बान्थाखौ मोननो हादों बा सायख'जाबाय बेयाव जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों आरो मिजिंथिदों इयुनाव लागै बिथांनिफ्राय आरोबाव जोंनि बर' हारिनि राव थुनलाइयाव जोङो आरोबाव माने गोग्गोम माने बिहोमाखौ मोनबावनो हागोन। गोजोनथाव खौरां जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बिथांमोननिसिम बिथां सेलमेट रानि बर' आरो भाजिना जग'बा मुसाहारि बिथांमोननिसिम जिथुनाखि साहित्य एकाडेमिनिफ्राय बान्था मोननो हाबाय बेनि थाखाय जोबोर गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावदों आरो बिथांमोननि सोरजिया जाहाथे आरोबाव उन जोलैनि थाखाय राफोदै सोरजिनानै इयुन जोलैनि थाखायनो थुलुंगाथाव जाना थायो हारिनि मोनसे नेरसोन हिसाबै बिथांमोननि सोरजिया थालांगोन आं मिजिंथिदों इयुननि जि जोंहा जोलै बिथांमोना जाहाथे गाव बिथिङाव सोरजिनायनि बेलायाव थुनलाइ सोरजिनायनि बेलायाव बिथांमोना गोसो होनांगौ आरो बेफोरबायदिनो बर' थुनलाइ आफादनिफ्रायनो बायदि बान्थाफोराव जाहाथे बाहागो लानो हायो गावनि लिरनायनि गेजेरजों जों सम सम बिथांमोननि सोरजिलुआरि दा सोरजिनाय एबा लिरनाय बेखौ राफोद महराव लिरनो थाखाय सम सम सेमिनार जोङो खालामदों जोङो खन्थाइनि बेलायावबो जोङो इयुन जोलैखौ जोङो थुलुंगाखांहोनो थाखाय बायदि हाबाफारि लाबोदों आरो मिरु बर' थुनलाइ आफादनिफ्राय निस्सय जोङो जेब्लाबो बरायगोन आरो भारत सरकारनिसिमबो आरो साहित्य एकाडेमि बिथांमोननिसिमबो जोङो जायफोरा बिबानगिरि बिथांमोननिसिम एकाडेमिनि बा बड'नि जा बिभागनि चेयारमेन कनभेनर आरो साहित्य एकाडेमिनि मासिगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों बिथांमोना जाय मानसिफोरखौ बिथांमोना सायख'दों जोबोर माने राफोदै लिरनो गोरों रोंखा राखा मानसिफोरखौ सायख'दों आरो नैबेयाव गोजोनथावा रादाबा बिदिनो खौराङा बेनो जोङो आइजोनिफ्राय जाबायदि थुनलाइ सोरजिनाय बिथिङाव आवगायबोदों बे जोंनि जाथिनि थाखाय बर' माहारिनि थाखाय जोबोर बेयो बाख्नायथाव आरो जों जेब्लाबो बेखौ फरायगोन निस्सय इयुनाव जाहाथे जों जा लिरनाय राफोदनिख्रुइ राफोद सोरजिनो हानानै स्टेन्डार्ड लेंगुवेज जोंहा सोरजिनो हानानै जाहाथे फैलाव भारतनि लोगोसेनो वर्ल्डआवनो जोंनि बे राफोद थुनलाइया राफोद बिथांमोननि सोरजिनाया जाहाथे लिरनायजों जों गनायथि जायो दिनै आमेरिकान बायदियाव जोंनिखौ जाहाथे लिरनानै मोनसे सिलेबास बायदि बा वर्ल्डआव गुबुन गुबुन जौगाखां जि हादोर बेयाव जाहाथे जोंनिया ट्रेन्सलेसन खालामनानै जाहाथे मोनसे माने माबानो हायो जेरै माखासे जेनेबा थुनफावथाय बा माखासे फिल्मफेयारफोरा फिसार फिल्मफोरा बान्था मोननो हादों जोंनि बर'निफ्रा दा बेबायदिनो बिथांमोननि जा सोरजि लिरनाय सल' बा खन्थाइ सल'मा बेफोर जाहाथे इयुनाव मुलुग दरबाराव थांनो हायो मोनसे मासि लानो हायो आरो बेनि थाखाय जों बर' थुनलाइफोरा खामानि मावलांगोन आरो मावलांगासिनोबो दङबो बेनि थाखाय गासै जा थुनलाइ सिबियारि आरो बर' रायजो राजा बा उन जोलै जाय फरायबाय थानाय दा बेनि थाखाय जों बिथांमोननिसिम आं खावलायदों जोङो फरायनो थाखाय सर' खालामनांगोन जोङो गाव लिरनो खन्थाइ लिरनो जुदि गाव रोंनांगौब्ला सल' लिरनो रोंनांगौब्ला सोरजियारि बिथिङाव जुदि क्रिटिसिजम बिथिङाव जों जुदि सोरजिनो जुदि सानोब्ला लिरनो जुदि जोङो आखाइ होनो गोसो जाय दङब्ला फरायनांगोन लेखा फरायाबा माने जोङो सासे राफोद सुबुं गावनि जा मेलेमनि जा गुवार जे साननाय बा सानस्रि बियो रोखा जाया राफोद जाया बेनिखायनो जोङो लेखानि गेजेरजोंनो सिगांनि गोदोनि जेसेबांखिनि जोंहा स्कलार बिथांमोननि सोरजिनायजों फराय दिनै मुलुगा माखासे बिथिङाव सरकाराबो सालायगासिनो दङ गोजोन्थों आंनि बे फोरमायनायखौ बर' थुनलाइ आफादनिफ्राय फिन साबायखर बावनानै एसेनो आङो फोजोबबाय गोजोन्थों। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन।
बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।